Nafarangni moनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजे फरायनाय महरासिनाफोर दामुखै इनफाय ब्लगखौ फरायजोबसै नालाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो जास्ट दानोसै सफैदों ओमफ्राय न' सिबखांबाय आरोना न'खौबो फिसालाखौ सिबदो होदों आं मैयासो थांलागैयाव सखा सिबखादों सिबनाया ओमफ्राय एसे न'खौ सिबदोलाय बाबा होननानै माने दाखोर गैयाबा फिसालाया सासोरजों सिबनानै मालाबा हुलुस लोगोजों गेलेनो खारलांबावबाय आरोना कन्टेक्ट दंखालायसै आरो गावस्रा मानो सोरनाफोर बिनि सिगां गस'आव जाय नायदों मिन्थिखासिगोन न'आव थांदोंमोन होननानै न'आव थांनानै फैबाय ओमफ्राय आरो माथो 1 घन्टा स्कुटि सालायनानै जिरायबोनांगौबो साधारन नङा एकदम बोरैबा थन्थ्रा नांनाय बायदि मोनजोबो आरोना सोरबा थाथाम बुबाबो माने आन्दाज मोननाय नङा आरो ओरैबायदि मोनबोयो जिरायबाय थानाय जायगाया आरोना जिखियानो दोनलास नाम्बार जोबोद सिनाय होलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान बारना चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय माखासे बेगनि अस्त्र पस्त्रखौ गावनो बहनलांबाय एबार माखासेखौ आं बहननोसै नै बेखौ मिनिनानै थैगोन आरोना एकदम जाम्बिना सियान होननांगौथायनो ओरैबादि जथ्न'यै फाननानै लाबोदों आं नायगोन र' सना र' गिनांगौ एम्फौ दं बेयाव एम्फौ गिदिर गिदिर गस्लाया मोजांसो सुनायसो एम्फौआ टेने नै सोरबाफोर आंखौ जाम्बिबो होननो हासिगौ सियानबो होननो हासिगौ आरोना रमा र' लोखि र' गावदां नै ओइ मा दरखौ मारि हरलाय सना थाम्फै हाबफैबाय नै ओमफ्राय नै गंबा लाबोन होननानै गंबा लाबाय आङो गंसेखौ ओमफ्राय बिसिनायावनो बेबो होनो आंबो सिफायाखै बेबो होनो आंबो सिफायाखै खिनानि दरजायाबो खुलामोन दाउआसो ख्रेब सिफायखो ना माखो थुख्राथाम आरोना बेयाव गारबोफिनबाय आं माबा गंब्रैखौनो लाना फैबाय नै माने बिदि लाबोनाय नङामोन आरोना न'निफ्राय एफा गोजानाव नाथाय बेफोरो आंनि जुलिनि मोननाय आरोना ओइ बे दाउदै दैनायनि गोदान दैनाय नै गरफादों आबैया जिराय ओमफ्राय जुलियाव मोननाय नालाय जोथोबाव मोननाय ओमफ्राय दाबो दङ आरो गिलासा एसे बुरजायैनो दंबावो ओमफ्राय ओरैबो बाहायनाय जाया ओमफ्राय आंनो मालाबा नांगौ जायोना आंनि थाम्फैया ओंखायनो बेखौनो लानानै फैदों जियाव फानथुलायनानै आरो हद आं मानजिनो मार' लेथ्रा नांनानै दङ आंनो नांगौ हाबाफारियाव अबेबा बुस्थुआ स्टिलनि गिलासाव ओमफ्राय आरो पिथलनि गिलासाव बाहायजाया ओमफ्राय बे गिलासखौ नांगौ जायो आरोना नों दा आंथ' नाङा दे सना दे बेखौ गिलासखौ आं दा मानजिगोन र' ओरै दा जानोबा दा माननानै होगोन आं बांला होनो ओमफ्राय 20 थाखानि ब्रेड लाबोफादों गोथांथ' नङा र' आं खेवनो र' आं अस्त्रफोरखौ एसे रोगागोरनि मारै थागोन नालाय आसोला र' सना र' ओमफ्राय बांला होननायाव सेन्देल गोमानायखौबो आं नोंथांमोननो सिगां बक्सआव फोरमायदोंमोन ना बांला होननायाव हाबबोनानै बे सेम सेन्देलखौनो लानानै फैफिनबाय आरोना नै बांला होननायाव ओमफ्राय एसे खम मोनो बिबैनि सेन्देल हावै सेन्देल दङ बेखौ गानबोबाय बांलासिम ओमफ्राय बेखौ बांलायाव गोदान लानानै फैबाय आरो बांला होननायाव बेसेनखौ 150नि मोनबोबाय ओमफ्रायथ' ओरैनोबाथ' मा होनना बुंदोंमोन बेफोरावथ' माथो 250 गाहाम होनलायलाङो 300 गाहाम होनलायलाङो आरोना नै ओमफ्राय नै बिमानाबो नोंथांमोन देखायनो रोङाखै जाम्बि बादि अनलाइनाव बिहरनायमोन आरोना आं बेखौ बांसिन ओरैसो थिखोनानै गानदों माखौ बिहरा माबा उनथिं बिदि सिथाबलायनाय गोनां गाननो लुगैनानै आङो थाबायनाय समाव मोजां जायोना बेखौनो आरोना बिहरनानै गाननानै फैबाय आं गाननानै फैबाय माने हर आं खेवनो थ' ओमफ्राय नै बे आइजोनिबो जुथा जरासे गुफुर स्कुलनि नै मा नोंनि जुथा हाननानै नैबे दङ दे हान दे बांलायावनो बिजानि सेन्देल लानायावनो एसे गाहायावनो मोनोबा मोनबायसो होननानै 200 थाखानि मोनबोनायसै आरो बे आदानि सुइंगामसो बेखौ दादांसै नों जुथाखौल' हानदो नै थाम्फैया थाजाया भगबान गोदान लालियाफोराव थाम्फैया फिसामोन ओमफ्राय बेहाय जा गिदिरसो नों दा आदाजों देख्ला जागोन बिबैनि हावै सेन्देला लाबोफिन होनलायलांदों ओरैनोबा मालाय गोजां बोथोराव न'आव गानग्रासो न' सिङाव फै नै मेरला सेन्देल आं लाफिनगोन होनखादों आरोना माथो ओरै दरा बोजाबदो लोखि नै आरोना नै जुथाया नोंना गाननायलाय मोननैखौबो आरोबाव आदाया मालायाव थांबाय लोगोजों दे गाननायदो सना दे बख' बै सिंनिया बख' दे सिंनिया बख' दरानो खुला दोनदिया दे बख'नानै गान ओमफ्राय गोसोम जरासेयाथ' मिनानै थैगोन बैया मोनाव बेयाव जेबो गैया बे ओरैनो सोनायसो दोन बेखौ गार अंगनाबादियावहाय थांनायावहाय मोननाय दंमोन ना गोसोमा बेखौनो गानगासिनो आरोना दे गानखांबाथाय नायगोन आङो 200 थाखानि बेसे लायो आंबो बिदि फिसाखौ बायफेरनाय जालायलांबाय बावलायलांबाय नायथ'वा आइदै बावलायलांबाय गोदो बिजानाव बेसेबां लायामोन बेयावबा खिन्थु 250सो लाखागौमोन बायदि मोनदां बांलायाव 200 नायथ'वा दे गानखांबासो नायगोन अके एबार देखायदोनो मालाय दे लंपेन्टाबो खोदोमा एसे नुला माथो वाह
लंपेन्ट इउनिफर्म गानलांबाथाय बे पिंक कालार गस्ला ओमफ्राय ब्लेक कालार लंपेन्ट गानबाथाय बेखौ गाननांगौ दे नङा इउनिफर्म स्कुलाव थांफै हाबबाय मा आं थांफै जुब सावनो उन्दुल थाथ'थ' थां ओमफ्राय दा लाबोनायाथ' माला लानानै फैबाय दा बानायनांगौआसो समस्याया बानायनोबो गिबावलासो आङो गारदो बेखौ गारदो सान्दुङासो आरोना आसलिया सुरज देबदेयासो मा खालामो र' ओमफ्राय आरो पियर गाइखेर लाबोखादों आंहा सेरसे लाबोदोंमोन नालाय मा होनो खावसे गारबोनानै खावसे लाना फैदों आरोना ओमफ्राय मायाव लाबोआ नै फ्लाक्स दै लोंनो फ्लाक्स लांनायावसो सोनानै लाबोबाय आं बथलानो गैयामोन मानावबो जारलासो फुदुंना लानोसै आं आराम फुदुंनायालाय ओमफ्राय माखाखौ थोबफासेबो लाबोयाखै आरोना आङो एखालायनानै मानसिजों गारबोनानै माखा गैयिखौसो लखबनानै लाबोबाय आं आखाखौ उन्दैफ्राबो जि बाखायो नालाय जोंना आंहाथ' मोजां मोनो साहा फुदुंनायफ्राव दान्दिसे उनाव ओमफ्राय नै बेखौसो मोनस्रा मा खालामनो थांनाय बोसोरावथ' गेप्स जाबाय नालाय बावगोमालायबायमोन आरोना मा प्रसेसा एसे आगोल जायो गोसोआव दंबाबो ओमफ्राय मबाइलाव नायफिनलायनानै बार्डे एसे सुखानानै फोरानस्रोखानानै हाखानानै मा होनो दोनखाथारनोसै आरोना आङो दैखौ गहोखाथारनोसै ओमफ्राय बेखौ सुलायो आरोना नै भगबान 8 केजियानो जाबाय नै थाइजौआ बालथिंसे बिनानावाबो लांफैबा गाहाम जाबायमोन बेहाबो खिनोनो सोलाबलानो माथो खालामबावनो रुबिबारफोर ग्रोब जादोंबा देन जाबायमोन भगबान बेखौ बानायनांगौआ ओमफ्राय मानसिया मा होनो मादैया खिनो सोलाबा दा मा होनो मस्ला थावफ्रासो मिन्थिसिगोन मायाव फोराननो मायाव मानो बिसो मिन्थिसिगोन आरोना आंबो बिल्डिंफोर बानायनानै मालाय गोजौआव आराम साफा फोरानजागौमोन आंहा आरो गाहायाव दाउ दं माबा दं समस्या जानोसै आरो सासे सुबुंखौबो गिनांगौ बाराबा वाटार साप्लाइबो होलाङो खनसेनि माबानि जलफि आसार बानायनानै गारनांनायालाय खम समस्या बाबा मा खालामदों एसे सुनानै लायगोनसै आं हाब्रुआव गोलैलायनायसोना दहायो हा गिसिमोन ना साफा सुनानै नै बिदा फंबाय सानैजोंनो बोखांजोब्बाय बाल्थिंनिफ्राय आरोना बिदा बिनानाव बावलायलांबाय आंहासो एसे रानथोंसै दा फुगारनोसै र' जानाय आदार बानायग्रोनोसै मा बास्केटआ बायगोन आं दा थाइजौ दोननांगौ गैलाहाय समस्याहाय आं फिसाफोरजोंबो जाखां लोंखां साफा खालामस्रां आरिस्रां ओमफ्राय नै आङो थोबथोखालागै आंना थाइजौनि दैफ्राबो एसे रानहांबाय अब्लाबो टावेल गोरान गांसे लाबाय एसे फुगारै नायबाय दोनसै सिखाफोरखौबो एसे उनस्रोलायदोंमोनहाय खामानि गैला नै खिनानोबा बय नंला सिखायानो बोरैबा जाबाय बुथुवा जाजोब्बाय आरोना सुस्रांजोब्बाय र' बेखौ एसे फुगारनानै लाग्रोनोसै आं बाबा थाब फै उन्दुनोबा उन्दुआबा थाइजौआ बानायनो फै नै सासेया उन्दुलांबाय नै फै बाबा फै नों उन्दुनो ओंखाराखैबा जाया नङा टाइमाबो नै 10:30 जालायबाय आरोना 10:30 हाबाफारि ओरै मुभि लागायनो ज्रुमबावसो मुभियाबो एकदम मुभि देवलनि हाट खें मोननानै नै हाखाव नायथारबाय आङो ओमफ्राय बेजे जायाखै खोमाहाय नै इदिल' आरोना बेगरखौ बख'लाय दे सिखाया गोरान ना बेजे जाथ'वाखै दे गुरै हानोसै अबेबा जानांगौ बायदि मोन्दों आङो जाबायबा जाबायसै आंहा बाराबा र' जालामा नङा होमबा मोजां सेबावसो जागोन आंना बाराबा माने बेजे गोनांबाबो मोजां ओंखारगारोहाय बेजेखौ ग्लेब सोबनानै जानो माने ओंखाम खब'से जागाफा बेजे सोबगाफा होनलायनाय आरोना भगबान हाखांगौ माने 12ता बाजिलांबाय आङो भगबान सानै सुबुङाबो उन्दुजोब्बाय आरोना ओमफ्राय मा होननानै बुंनो फिसाजोआ जि दै लोंदों दिनै आरोना ओमफ्राय मा होनो दहायो उन्दुनो लागेयाव हासुखादोंमोन आङो थाइजौ हाखांनानै हासुनोसै होननाया मालाय द्रा होखांबायानो बिमा बुरैना गाबोननि खामानि एरलायबाय आरोना बग्राया सुनाङामोन जारलासो ओमफ्राय बेयाव रंजों संख्रिजों होनानै आङो खोबनानै दोननोसै आङो दै गनानै थाथोंसै आरोना आमफ्राय गाबोन जासिगोन एसे अभार लाबोजाबायहाय फसमाखाया जांख्रिलाबायना हाननानै हरनानै आरोना टारगेटआ बिदि नङामोन ओमफ्राय जिरायनानै हायैनो आं माबा सिं सागुजोब्बाय आरोना एकदमबारे सिनेमा नायैनो हाजोब्बाय आङो नै हायाबाबो जाया अखानायै बेसेबां बेस्थ' सेस ओमफ्राय नै जि जोम सुखांनानैसो आङो आमदहाखौ नायबाय आरोना नै दै गारनानै थाबाय बिरादनो दाना एफा बुरजा नालाय अबायथो मा खालामबावनो आङो सान्द्रिबो गैया जाहैबाय ओंखायनो लखबनानै दैखौ गारनोसै आं बेयाव दोनजाबाय थाखाया नङाना ओमफ्राय नै बलामानफ्राबो सिखारबाय जि सुखांलायनानैसो सिखारदों बेखौ बोखांना लाग्रोजोबनोसै आं सान्दुङा दङथ' दिनैबो नै जोंलायलायदों नै सिबाय रोसिया इदि जमा जानानै थाबाय आरोना
सोरबा सोरबा मालाय हराव सोमलायलाया सान्दुंआव फोरानो डाइरेक्ट ओमफ्राय नैबेखिनि दै गनायानो बहानि बेखौ एसे सान्दुंआव दोनसै दायो मोजां फेनलानोसै आं टमाट' दहाय माने स्कुलाव थांगोन नालाय ओंखायनो मोजां लामाखैमोन फैनानै लगे लगेनो टनटना लामबाय आं साफा आखाइजों दांबावाखैसो खावसे फानगोन आंहा ओरै ओमफ्राय खावसेखौ न'आव आरोना नै फुरा साफासो सोरनो नांगौ सुनाफोर मोनगोन आरोना आंनाव थाइजौ आसारखौहाय वाव ओमफ्रायलाय आरो माथो गोलाव खालामनो सुनाफोर ब्लगखौ आंहा बेनो आसारा दांजेनबाय एबार फिसाजोखौ बिराद मोजां बुजायदों आङो मा बेयाव एसेबो दै नांनो मोना मानो मोना होननानै आरोना दै सारस्रिनोबो मोना बेनि खाथियाव दै लोंनोबो मोना होननानै मानो होनबा सिगांनो जलफि आसारा आंहा फुरा थेमा गिदिरनियानो खोल्लास जाजोबनाया थेमा फिसानिखौल'सो लायलाय एसे मोनजादों खम समायसो एबार बुजायदोंमोन होआ होनदां होगोन आं सारगोन आंबो होनो होलाङो खम जारला जिखायानो जारला सुनाफोर टनटना खालामनो नाजानोसै बेनिफ्रायहाय आरो माथोबाव प्रसेसाथ' बुहुद थायो आसारनिया आरो खम थाव नांगौ बेफोरबो थावजों गोजाबनाय बुस्थुसोना आरो मस्ला पातियालाय गैया रेडि गैया मा दं मा गैया इलुला नागिरनोसै बाखिखौ लायनांसिगोन आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगजों फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच